थारैनो आंनि थुनथुलिया दिनै बिनि सिमाङा मोगथाङाव जाफुंमारबाय। माने पुलिस जानो मोनसिगोन आंनि सनाया। बेसेबांबा सिगांनिफ्राय बुंबाय थायोमोन ना, फाइनालि आं मा रावै माने गोजोननायखौ आं फोरमायबावनो दिनै। गोसोआव वार्डसानो फैयासै आंना। एसेबां समनिफ्राय वेटिं खालामनाय बेबायदि माने डाइरेक्ट हरखाब दिनैसो आरो बेफोरबायदि खोनाबायबा आंनि खुसियानो आरो लाथ्र' हाला आरोना। नाथाय बेखौबो मिन्थिगौ आङो दायो माने जोंनि हाबायाबोथ' एसे नेथ'बावनांसिगोन ना। आंनि थुनथुलिखौ आङो ओरैबायदि मोजां मोनोना, बेखौ दिनैथ' मा अराय जिउनि थाखाय राजि आङो, दिनै गाबोन मालाबा। मानोना हाबायाथ' गाबोनबाबो जानो हागोन ना, बेनि सिमाङा बिराद इम्परटेन्ट आंनि थाखायबो। ओमफ्रायथ' संसारखौथ' जोंसो जाखागोन नालाय। दे आंनि जानो गोनां हिनजावनि सिमां जुदि दिनै मोगथां महर मोनबायबा बेनो जाफुंग्रोथोंसै। बिनि बेबायदि साक्सेसनि लामायाव जेबो हेंथा दाफैथों, बेनो आंनि गोसो गोरबोजों मोनसे आर'ज। आरोथ' आं मिन्थिखागौरा थुनथुलिया बे जबनि थाखाय एकदम पारफेक्टखा आरोना। ओमफ्रायथ' बेफोरबायदि गाज्रि मानसिफोरखौ हमनायावबो बिराद खाथ्रा जाखागोन ना बियो, मानसियानो ओरैबायदिखा। येस मेडाम। आरे नै मा जालायखो बियो? मा जानो माने मा, नोंखौथ' एबारनिफ्राय आं मेडामसो होनखानांसिगोन ना, नङा होमबा? माब्रै होनगोन आं मिथिगौ ना। येस मेम, माबाफोर बुंनांगौबा बुंदो। थुनथुलि मेम। आरो नोंबो सान जानला मानला दे। ओइ थुनथुलि जानला मानला नङालै, मिथिबायना, जानला मानला नङा। नाथाय बेफोरनि थाखायथ' सान जोंनि हाबायाबो थाद'नांसिगोन ना दसे। नोंनो आरो मा, आंनो बुंदों आं सानानो, मिथिबायना। नोंनाथ' गोजान जादों ना, आं बहाबा थांदों ना नों बहाबा खारगोन, मिथिबाय। जायखिजाया जोंनि हाबाया दसेल'सो थाथ'गोन। थुनथुलि नों जइनखौनो जाग्रो, मिथिबाय। ओमफ्रायथ' उनाव सानगोन ना बेफोरखौलाय मा, नों जेब्ला सुथि लानानै फैगोन ना अब्ला खालामगोन आरो हाबाखौ। ओमफ्रायथ' नोंनि सानाव राय जिउ नेगोन ना नोंखौ, माथो जादों? थेंक इउ सान, नों जोबोद बुजियो, मिथिबायना। मानो बुजिया जानो देनाय, नोंनो आंनि गावनिखाबा। आरो नाय थुनथुलि, हाबा जाबाबोथ' नों गासिबो हास्लाबजोबनाय नंलाना एसेबां हाखु दाखुनो। बेनोथ' आरो सान। बेखायनो जेबो दासानसै, जेबो टेनसनबो दाला, आं दंना। ओमफ्रायथ' नों आंखौ दोनलांगोन? औ, नोंनि साना दोनलाङाबा सोर दोनलांनो? ओमफ्राय बाखिफ्रा आंखौ गाज्रि मोनबालाय सान? मोनालै मानो मोननो, मानो मोननो, संसारखौ जोंनो जाखागोन। होमबा नों दा जइन जाबा जोंनि अननाया खमायगोन ना जोंनि हाबाया मालाबाबो जानाय नंला दिनै बुंनाय? नङाना, नोंबो आंजों दं आंबो नोंजों दं, अब्लालाय माथो टेनसन। सानथियोबो। नै दासो जाबाय दा, सानैबो आसथाम सोलायबायना। औ जाबायसै, एबारथ' खुनु टेनसनानो गैलाहाय आंहा। कंग्रेचुलेसन्सलै आदा आरो बाजै सानैबो आरोना, माने अफिसियेलबो थाबैनो जागोन आंनि बाजै। औ आबा दे, एबारलाय बिहामजो आरामसे थांनो हासिगोन। खम गोसोखांगोन बे, ओमफ्राय आदाया जोंना ओइ बिदा। गोसोखांबाबोथ' माथो खालामबावनो मेहेर, नेथ'नोसैब्रा। नोंगौना सान? औ माथो। ओमफ्रायथ' ओइ बाजै। मा जाखो बिबोनाङो? जाखो नङालै बाजै, आदाखौ हले बावनांगौबा मोनगोनसो। हरैबा बाजै आदाखौ बावनो मोना। ओरैनोबा बाजै लिंखालायबाय आङो, जारला जाथारगोन ना। जाम्बा बावनायनि लिस्टावनो गैखाया नोंदाया, मिथिदो? एकदम टेटुजों लिरना लानाया बेफोरबायदिसो। आयु बिहामजो हाबा। टेटुलायबावसो नामा, ओरैसो। ओमफ्रायथ' बाजै भिडिअ कल हरबाय थालै आदानो, मिथिबाय। नै बाराखौबा नोंनावनो हरगोन आं मेहेर, नोंनो हमबाय थाबानो जाबाय। आइसो, हाबा जायाबाथ' एसे बेलेगमोन बाजै, दाथ' हिनजावबो दं नालाय जानाय नंलालै। नोंबो आरो बिबाजैखौ जमखायनो मोनाबानो नोंहा गोजोनला ने? बिबाजैखौनो बेफोरबायदि मोनबायबा बोरैथो गोजोनोब्रा आयै। आंहा हले जाथारालै थुनथुलि बाजैखौ एदावनो मोनाबा ने आदा? होमबाजायलाय खम नामालै, एदावलायबाय थाबानो जाबायब्रा नोंस्रा। जाखाया होनबायसिनि आंनाबो बे नाथुराया थुनथुलि। जादों बे सानदोंबो आरो नोंखुनजाथ' नोंना हाबाब बे आइयाना। आयै सनाबाना नङा, ओरैनोसो बुङोना आंलाय। जेनेबा साना आस्थामा मा दाम गोसा खोमालै ने? जि जोंखादों सनानि सना। दे बिहामजो जेबो नङा दे, नोंसोरल' सानैजों मिलायनानै थाबानो जाबाय, मिथिदों? ओमफ्रायथ' आयै दिनैनिफ्रायथ' आइखौनो लिंखानोसै आङो। माथो नोंलाय आंनि बिहामजो खम, आरोथ' फिसाजोसो बांसिन जाखागोन, नङा होमबा? बेफोरबायदिसो अनलायनांगौब्रा, बेफोरसो न'खर।
जाथ' नैहाय जामायजो माबाफोर दुखु मोनफ्लांबायबायबा जोंनि बुंनायफ्राव माबा जोंनि खालामनायफ्राव जोंखौ अननानै माबा निमाहा होबानो जाबाय आंनि आइ थुनथुलियानो जा जोंजोंनो जा माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबायदोंबा नङा दे जामायजो हामाखौथ' गाज्रि मोननो दा गथ'आबो नै माबा साख्रियाव थांनांगौ जानानै फैबाय उफाय गैया जेबो नंला दे दाथ' आरो जोंबोथ' बिहामजोखौनो माबा लांखागोन बिहामजोआनो जाखाबाय आरो हनै आंनि आबासानाबो नोंजामादैथ' जाखाबायानो औ आयै नोंबो बारा टेनसन लाबाय थानाङा दे अबावबा खानायानोसो मोनलांसिगोन नोंना बेलाय खानाय मोनबालाय मा मोनाबालाय मा सोरथो नायसननांगौ जाखो आइ मानो देलायनांगौ आंहा देलायाबा जायो हिनजाव गोदाननि बिमालायानो बिजामादै गोदान मोनलायनायानो थुस दे बिहामजो जेबो नङा दे बेफोरलाय मारो मा आंथ' जि बम गावसोबायहाय नै निउ इयारनि आंथ' दिनै हले उन्दुखियाबो आरो जि धामाका बमसो गावसिलाजोबगोन आङो ओइ बाजै आंबो होख्लायनांगौ बमफोरखौ गावसिलाजोबनांगौ मेहेर ओमफ्रायथ' बोरो बेदर हांनिथ' थाब थाबनो जागोन दे बाजै जागोन सिन्था लानालै बेफोरखौ ओरैनोलाय हा जगारफ्राथ' दंजोबखायो ना बेदर एसे थेवबो माबा जावैसो उन्दैया माबा दहाय बेदर हांनो बुंबाय थादोंमोन नालाय बेखायनो नै जगार खालामब्रबखाबायमोन आङो ओमफ्रायथ' सरिलै आयै एसे खस्थ' होनाय जाबाय दे दुखु दामोनसै दुखुखौथ' मोनाहाय जावैसो हा मोनबाय बायनो मानो दाउआबोथ' आरो नोमबाजैनि खासोमोन नालाय ओमफ्रायथ' आं दानोसो थानो गोसो गैथारामोन दाउखौ सिबाय हरना खानानो आयै बिहामजो दे उनफोराव आराम फिसिनो हागोन दे जोंनावबो हजों आयै जागोन दे एकदम जि दाउ हांसो माबा माबि बेफोरखौबो लाजोबथारगोन आं मानोबा अमायानो मानै दंखायो आंना मानै बाब दे आरो बिहामजो अब्लाथ' साबसिनबावसोहाय बेफोरखौबो नों गोसो जायोब्लालाय नुदों हाबा नोमबाजैया मोजांना नोंनि अमा फिसिनाया ओमफ्राय माबानि हाबानिब्रा नोंसिनि हाबानि बाजै आयु आंहा दख'ना माबानोसो माबादोंमोन दा ओइ बिदा फैनानैलाय आरो माथोबावो नै नोंनि जानो गोनां फिसाया बे होगोनब्रा जाबाय दे मेहेर दा नोमबाजैया हले जोंलाय लांगोनसो बियो जोङा दे माबा मानो जोङो आङो बेलाय दा आंनि न'नि मानसिसोना बेखायनो आंबो रागा जोङाथ' जानला मोनला दाना लोगोफोर जि बम गावसोबाय दे आंथ' नै 12था जाथारनोसै नालाय 1 मिनिट ल'थारसै आरोना ओमफ्रायथ' एकदम निउ इयार जाखाबाय लोगोफोर आं दा भिडिअसो रेकर्ड खालामबावगासिनो निउ इयारावनो दे ओमफ्रायथ' बरियालै लोगोफोर मोनानि सोरांबायानो होनखाबाय दा गोदान बोसोरा बोरै जागोनलै वेलकामलै जायखिया वेलकाम आंनि जिउआवबो बयनिबो जिउआवबो 2024 आरोना ओरैसो फैमारबायानो जाखालाहाय लोगोफोर जि बायदि बम गावसोजोबबाय आंथ' दिनै उन्दुनाय जाखानायसो नंलादां थ' गाबोन फुङाव सिखारनो रोंगोन ना रोंलाथाय थुनथुलियाथ' मोनथिला हेपि निउ इयार दे लोगोफोर दा माने आं रेकर्डबो खालामगासिनो नालाय सेम टाइमावनो एकदम माने राइट टाइमावनो आरोना औलै लोगोफोर हेपि निउ इयार 2024 माब्रै जागोन मोजां गाज्रि मोनथिला जायखिया गाबोन सोरांबासो मोनथिसिगोन आङो मेहेरा गाबोन हेन्डसामसिनबो जाया मेहेरनि लाइफआबो सोलाया लट्रिबो नाङालै बेनो बे जाखागोन सोरांबाबो आंनाथ' मेहेरानो आयनायाव नायबाबो सोलायनाय नङा आंनि मोखाङाबो जेबो दसे उन्दुफ्लानोसैलां लोगोफोर दे अके गुड नाइट बयनिसिमबो जाखिनि हायो दिनै भइस होबाय बाखि गाबोन हायोबा बानायनोसै आरोना आरे बाबा नुबाय बेसेबां मोजां नाङो अराव जिरायनानै थाबा मोजाङाथ' नांनाया नाङोहाय आबौ माबोरैथो मोजां नाङा जानो न'नि जमा जिरायब्ला औ बेनोथ' आबै ओमफ्राय बेदरासो माला मोनबावगोनलै नोंबायना बेनाबाथाय बेदरखौसो ख्लाब ख्लाब जालायबाय औलै बिहामजो रंजानांगौ टाइमाव रंजायाबा बेदराथ' ख्लाब ख्लाबाथ' जाखागोन ना एसे मोजां बेदर आरोथ' बोथोरखौ नुवाखै निउ इयार जानोसै मा होनो सोरां 12थाहालागै जों नेबाय थानोसै दिनै गोदान बोसोरखौ मिन्थिदो जागोनलै जागोन र' जमा बरायनोसैब्रा औथ' आरो आफा आइदि हायथिनासो बोरैबा मिजौनाय मोनबाय नोंनाथ' जानायानो जोबनो थाङालै हाथरखि बेमारि बायदिसो मोनबायलां जादों अबाव खोब बेमारिखै आङो नुदों रागा जालायथारो ओइ आबा मा बेमारि जालाबायनो बिहामजोआलाय मामियालाय नङा एसे देहाफ्रा राफोद जानांगौ आरो मा सिख्ला समावलाय बिहामजो नङालै आयै आंबो ओरैनोसो होनदोंना माथो राफोदानोखा जोंहा हाथरखियालाय नङा थेवबो बुंबाय आरो आङो नोंबो बुङो नालाय हा सम सम इदि जाबाय थायो होनबाय नालाय एखनबा समावलाय नोंबाबो लोमजाखागोन माबा मोनसे नङा माबा मोनसे जाखागोन ना आयै मानसिनि देहाथ' रबट बा माबा माबि मेसिनथ' नङा बुजियालै बेफोरखौ नोंमाया आबा
बुजि दा बुजि आं बेखौ मोनथियालै नाथाय नोंहामजोआ बिराद मावथिमारदे आयै आं हले बुंखायो देहाय हाबा मावथियानो मोजां दे हामदो बिदिबालाय ओमफ्रायथ' दिनै रावबो उन्दुथ'ना दै जोंहा निउ इयारखौ आरामसे बरायनांगौ ना मा होनो हाथरखि बेबि ओखि बमा हले आं लाबोखाबायलै आंहा बम गावबाथाय दा गिनोसै जोंहा मिलिसायाबोथ' बागदावगोन ना सोना नों बागदावनाङा दे दायो ओइ मिलिसा मामि आंनि बिजानै नै द' जालायबाय बेना द'खौनोथ' सावगासिनो हांगासिनो सना आंनि बिजानै हनै मामाया सावगासिनो दा जागोन जों आरामनो दे मेहेर मामा थाब खालाम जोंहा नै मिलिसाया जानो लुगैथारबायनो मोनजागोनलै र' मोनजागोन ओमफ्राय मिलिसा मामि नोंनोथ' आं एसे स्पेसियेलसो होबावगोन मिथिबाय आंनि सना गुगलि नोंखौ गुगलिसो होनो आं मिथिबाय मामा मेहेरनि गुगलि सना आंनि ओखि जाबायदे बेदरा नायदु आं संख्रि फानलु लायखाबायमोन र'लै दसेबाव एसे सिं सा मोजां मोननांगोन ना बेदरफोराबो ओइ दिनैथ' आरो बाजैनि खुसि नै आदानि खुसि बाब्रे बाब खुसियानो खुसि आरो नै बोसोर गोदान बरायनायनि खुसि बा प्लास जाजोबथारबायलै आरो नै आबैयाबो मालाय साख्रि मोनबावबाय हाबाब आंनि बिहामजो थुनथुलिजों हायो होमबा सोरबा सोरां मानो हाया जानांगौ जाखो आंनि बिहामजो हाथरखिया मालाय खम नामा ओइ र' मानि दावरावलै हामालै आंनि बिहामजो खम नङाहाय मिथिदोंना सोरां एसेबां मावथि बिहामजो बहा मोननोहाय आयु आया बिदि बुंथारबाय होनबा आंखौ जालालै सयथिबो बा बिमानि खुगानिफ्राय इसेबां तारिफ हनैलै हाथरखि बेबि नोंखुनजा मा बाख्नायखोथाय नोंखौ ओमफ्राय आयै नों दासो नुबाय आरो दासो मोनथिबाय हाथरखिखौ आइ बिदि नङा आबा अब्लाबो आंनि बिहामजो माने सोराङा बुंबाय नालाय आंनि बिहामजोजों हायो सोरबा जालायथारबाय नालाय नोंनालाय गोरोन्थिनि दखान नों गोरोन्थि बुजिखागोन ना आंना हले बिदि साननाय नङामोनलै आंनि बिहामजोखौ आं बिदि बासियाथ' मोनथिबायना सानैबो एखे माथो आफा बेफोरसो बिहावब्रा बिहामजोखौबो फिसाजो बायदि अनखायो ओमफ्रायथ' आयै मालाय बाजैया बाजै गावनि जायगायाव हाथरखिया हाथरखि गावनि जायगायाव आरोना सानैजों बेबायदि जेबो कम्पिटिसन गैया आरो आंथ' जेबो मोना नोमफायासो बुंदेरदों दा बिदि बुंनाङा ना थेवबो जाबायलै आयै दिनै मा दिन मोनथिखाया नामा नोंसोरो दिनैथ' बेदर जानायानो जानायलै जोबला हरे मोनथिबायना खाथि खालायाव आयै मासे पिकनिक रंजादों मालाय बयबो दिनैनि दिनानो बेनोखाबा ने आयै गथ' आरो हाबा दिनैनि दिनानो बेनोखाबा गासैयावबो जेरावबो बेनो आरो बेखायनोथ' जोंहाबो गोगोम माने गोजानाव थांथ'नाय जायासैबाबो न'आवनो इन्जय खालामसै आरो न'निजों न'नि हामाथो जागोनलै आनै र' जागोन ना एसे नांबावगौलै जाबायानो खांजासिगोन बियो बमा बनखादोंना खायाखै आबानि जि बम गावबायहाय बनखाजोबनायसो बमाया दा फुथायनांसिगौलै एकदम धामाका आरोना ओमफ्रायथ' आयु बे मिलिसाया बिमाया खेबसेबो खबर लामारासैहाय बिनि नाम लाब्लाथाय आं रागासो जोंनो ओंखारोहाय बिहामजो दाना ओमफ्राय बे गथ'खौलाय सोरथो नायबावनांगौ जाखो गथ'आबो उन्दैथार मा जाबावगोन बिहालाय मा जानो फालाय बिफायालाय माथो जाखो जुदि फिसाखौ नायनो गोसो गैयाबा मानोथो खांदों फालाय बिसोरलाय माथो नों बिमाया जौ फेना बैयावसो गोग्लैनानै दं मा होनखो आयै मानसिफ्राबा बयबो नायजोबदों बैयाव गोग्लैनानै दं आंलाय जौ फेनायसो मानसियानो मा जालांखोलै गुमियाबो मानो बिदि जानांगौ जाखोब्रा खमसे खम बिब' आंना थिग गैला दे अके दा खमसे खम बिफायाथ' थिग थानांगौमोन ना थै सना दे बिमाय हरदो नानिनो जाखाबाय बियो खांदोल' दे आरो होमबालाय र' ओमफ्रायथ' बिमानिया एसे बानलु होआलासे लगायना होदोलै जोंहाथ' बानलुसो जायोना बानलु होआबा थावनाय मोनालै दाउ हांनाय गोगोम जानोसै हाङाबा आयु जि एकदमबारे गोथावबो मोदोमखाजोब्बाय ओमफ्रायथ' आयैहा मोसागोना मोसा जाखो माबानि नै निउ इयारनि दा 12:00 जोंहा एसे रंजानांगोन ना माथो गोदान बोसोरखौ बरायनांगौ रावबो मोसा दा मोसा आं मोनथियालै हरे आंहा गावनो खुद हारसिंनो हेपि बेदर जानोसै रंजानोसै गोदान बोसोरखौ बरायनोसै वाह मेहेर नाबाथाय मेहेर जेरावबो थांनो मोन जायगायावनो रंजागोन आरो माथो आबासान रिं सानायाबो जाबाय दाथ' ओमफ्राय एसेबाबो गोजोननाय मोनबायना औ आयै आइ एम स' हेपि जायखिजाया आरोना दिनै खुसियानो मोननै मोनथाम जाबायलै आंना आंहाथ' गोजानाव थांगोन मानसियासो दा गोसोआथ' नङाना गोसोआथ' बेयावनो थाबाय थागोन औ आबा थारैनो नोंबो बुजिबाय हामबाय दे आंबोथ' आरो बेखौनो मोजां मोनदों दे जे थुनथुलि बिहामजोआ दा जइन जाग्रोथोंसै उनाव सुथि लानानै मोजां फैयोब्ला आरामसे जुलि जानो हाबाय आरो बे नङा जे आरो जुलियानो जाथारला बिदिथ' नङाना आबा
दाथ' नै आस्थामबो सोखाबाय हामाथो नङा होमबा खुसि दोनलांदो गाबोन बिहामजोखौ हाबा औ जागोन दे आयै ओमफ्राय नोंबो जोंखौ अराय सम बेबायदिनो आशीर्बाद होबानो जाबाय जानो मानि आशीर्बादालाय अराय नोंसोरजोंखा हाबा निउ इयारावथ' नै जोंहा एसे प्लेनिंसोमोन थांनो बेरायनो नोमफायाबो एसे हामांबाय नालाय आंहाबो नै दा बेखायनो थांनाय जायोबा थांसै र' मा जायो नायनोसै औ आयै नोंसोर थांना जेबो नङा थांजायो माथोनो माबाहाय हाबा थांनाय प्लेनिंआथ' बिहामजो गोदान न'आव फैब्ला खेबसेनो न'खर सुददायैनो जमा थांगोन साननायमोन आरो नाथाय दाथ' एसे नेथ'नांसिगोन ना आयै जेबो नंला हाबा जेबो नंला बेफोरखौ सानबाय दा थासै दे आरोथ' जेबो गोनो गोथोबो गैलाना दा आस्थामखौबो सोबाय रायलाय होनलायबो जाजोब्बाय दा बिहामजोआबो गाबोन आराम मोजां गोसोयै लानानै गोदान बोसोरजों लोगोसे आगान सुरलांथोंसै थिग टाइमाबो नै मिलायबायना हाबा गोदान बोसोरबो फैबाय बिहामजोआबो जइन जानायनि समबो जाबाय एकदम 1 थारिखआनो गोलैबायहाय बेनोथ' आयै बोरैबा ग्रोब मिलायफैबायना औ हाबा आथ' बे जि गुदुङा मोजां लांनो खोन्था हाबा आंथ' माने नै जोंहाथ' दसे थाना ओंखारलांनांसिगोन नालाय औ जागोन दे आयै गाबोन फुङाव ना माला टाइमा मोजाङै दोनलांबानो जाबाय आरो दे आयै दाथ' सानैजों माबाफोर गोसोआव माबाफोर दाउट दंबावोब्ला मोजाङै रायलाय होनलाय माबाबानो जाबाय आबा नोंसोरबो नोमफायाबो मुलि मोनसे जानांगौमोन हैग्रोना फैनि आङो दा ओंखाम जाखांबा जानांगौ होन्दोंमोन नालाय दे होमबा आयै दे निउ इयारनि भिडिअखौ लोगोफोर एसे सम मिलायनाय जायोब्लानो लाबोगोन दे नोंथांमोना अब्ला भिडिअखौ नेनानै थाथ'लायदो नेक्स्ट भिडिअखौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना नायनानै माबोरै मोन्दों कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरो बयनिसिमबो गोदान बोसोरनि 2024नि गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर आंनि आंगो लोगोफोर बयनिसिमबो दुखु दाहा बेफोरखौ दसे दोनथ'नानै नांलाय खमलाय दङब्लाबो लोगोफोर बावथ'लायनानै बयबो माने गोदान बोसोराव बावजोबलायदो आरोना गोजाम बोसोरजों लोगोसे हगार हरजोबदो रागायानो जा जियानो जा दाथ' आरो गोदान बोसोर फैलायबाय बरायलायबाय जोंहाबो माब्रै मा जिउआ मा जालाङो सोरनियावबा खुसि सोरनियावबा दुखु नङा होमबा बेनोसै जिउआलाय अब्ला रावबो दुखु मोनलायनांला गाज्रि मोनलायनांला लोगोफोर बोराबलायनांला आरो जोंनि बुंनायखौबो माबाफोर नोंथांमोना गाज्रि मोनफ्लांबायदोंबा दुखु होफ्लांबायदोंबा सनामोननिसिम जोंबो एकदम बयनिसिमबो निमाहाबो बिनाय थाबाय लोगोफोर माब्लाबा समाव जुदि जोंबो दुखु होफ्लांदोंबा नोंथांमोनखौ आरो नोंथांमोननि जिउआवबो गोदान बोसोरजों लोगोसे खुसि फैथों लोगोफोर बयनिबो जिउआवबो आरो जेन फैनो गोनां समफोरखौ नोंथांमोनाबो रंजा बाजायैनो बेफोरबायदि हगार हरनो हाथों लोगोफोर दे अब्ला आंबो थांथ'नोसैलाय सनामोन भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय जुदि मोजां मोनोब्ला आरो कमेन्टबो खालामबानो जाबाय बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ